हेलो फ्रेंड्स खुलुमबाय आंनि बड' जब इनफो यूट्यूब चेनेलाव आसा खालामो गासैबो मोजां दं। दा फाइनाली मोनसे जोबोर मोजां खबर सफैदों बेनो जाहैबाय इरिगेशन डिपार्टमेन्टनिफ्राय दा बेनि सेक्शन एसिस्टेन्टनि पस्टनि रिजाल्टआ होबाय लोगोफोर नोंथांमोना चेक खालामनो हासिगोन। दा माबोरै चेक खालामगोन होनोब्ला नोंथांमोना थांदो अफिशियेल पेजआव इरिगेशननियाव दा आं थांसै अफिशियेल पेजआव लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ स्टेप बाय स्टेप नायलांदो। नैबे जाबाय irrigation.assam.gov.in बेवहाय थांनाय लोगो लोगो नोंथांमोना गाहायाव फैदो। दा गाहायाव फैनाय लोगो लोगो नोंथांमोना नैबावहाय नुबाय लेटेस्टआव बेनो जाबाय रिजाल्ट फर द पोस्ट अफ सेक्शन एसिस्टेन्ट बेवहाय क्लिक खालामना होदो। दा बेवहाय क्लिक खालामखांनायनि उनाव नोंथांमोना आरोबाव फैनानै नैबावहाय नोंथांमोना क्लिक हियाराव थुबावदो। बेनिफ्राय नोंथांमोनाहाय डाउनलड खालामनो हासिगोन रिजाल्ट शीटखौ। नैबे जाबाय लोगोफोर रिजाल्ट शीट बे जाबाय लोगोफोर जायफोरनोखि मेरिट लिस्टआव ओंखारदों बेहाय रल नाम्बार होनाय दङ नोंथांमोनाहाय चेक खालामदो। सेक्शन एसिस्टेन्ट पस्टमोन बियो इरिगेशन डिपार्टमेन्टनिफ्राय आसाम स्टेटनिफ्राय नोंथांमोना रल नाम्बारखौ दङना गैया बेवहाय चेक खालामदो लोगोफोर आरो लोगोसे नोंथांमोनाहाय डाउनलड खालामदो PDF फाइलखौ आं डिसक्रिप्शनाव होबाय। थ' लोगोफोर बेनोसै आपडेटआ जुदि नोंथांमोना चेनेलाव गोदानै फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौ थुनानै लाबानो जाबाय। बेबायदिनो गोदान गोदान जबनि आपडेटखौ मोनबाय थागोन लोगोसे नोंथांमोनाहाय इडुकेसननि आपडेटखौ मोनबाय थागोन। दा बेनोसै लोगोफोर दाखालि बावै हाइकर्ट केस जाबाय थादोंमोन दा बेनिनो फाइनाल मेरिट लिस्टखौ होनाय जाबाय जायफोरनोखि नोंथांमोना क्वालिफाइ जादों डकुमेन्ट भेरिफिकेसनाव थांनांगोन बेवहायबो नोंथांमोनखौहाय आरोबाव क्वालिफाइड बा डिसक्वालिफाइड खालामबावनाय जागोन। दा बेनोसै लोगोफोर इरिगेशन डिपार्टमेन्टनि सेक्शन एसिस्टेन्टनि रिजाल्ट शीट नोंथांमोनाहाय नायना लादो दङना गैया। दानिया लोगोफोर आं दिनैनि भिडिअखौ बेवहायनो दोनथ'बाय। जुदि नोंथांमोना मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार खालामदो लोगोसे गोदानै फैदोंबा चेनेलाव साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौ थुनानै लादो।